आसा आं गामिनि गावबुरा हिसाबै दिनैनि जिथि रंजालि फोरबो फालिनायनि सोमोन्दै नोंथांमोननो खिथाहरनो सानदों। जोंहा आं गावबुरा जाजेननायनिफ्राय देग्लाय जोबसियानो जाबाय बे बैसाग बायबानो आंहा गावबुराया जोबगोन। दा बे बैसागुखौ खुंफुंनो मोननानै आं गोसोखौ बहुद गोजोननाय मोनदों। दा बेनो जोंहा बैसागु खुङैया मथा मथि 7 बोसोरसो गेप्स थाबायमोन माखासे इक'नमिकेलि प्रब्लेमनि थाखाय। दा देग्लाय खुनुरुखुम एसे जा थाइसे थाइनै कन्ट्रिबिउसन खालामनानै मोनदों बेजोंनो एसे नाजानानै बैसागु फोरबोखौ फालिनाय जादों आरोखि। दा जोंहा गोबावथार जाबायमोन दामग्रा देग्रा गैया, खुनु प्रेक्टिस होननाय गैया जोंनि गामियाव। दा बेनि थाखाय जों गथ'फोरखौ मोजां मथन सोलोंथाइ होनो हाथ'वाखैमोन। दा जों दा उन्दैफोरखौ स्टार्ट खालामजेननायनिफ्राय जेनेबा दा फिसा फिसौ खेला गेलेहोजेननो नागिरदों। बहुद 7 बोसोर गाहाम गेप्स जाबायमोन नालाय, दा ओंखायनो जोङो देग्लायनिफ्राय कन्टिनिउ खालामलांफिननो सेस्था लादों आरोखि। दा जोङो माखासे आयदाफोरखौ माखासे दैदेनगिरिफोरबो दंबावो, गथ'फोरनि जथ'नाखि आयदा दं बेखौ गेलेहोनो आखायाव लादों। आरो लोगोसे लिटारारि प्रग्राम दङ, खन्थाइ आवरायनाय, बिदिनो एक्सटेम्पर स्पिच बेफोरबायदिखौ जोङो बानायगोन। आरो लोगोसे कालसारेल प्रग्रामाव बिदिनो सिंगेल मोसानाय, डुवेल मोसानाय बेफोरखौ गासिखौबो मोसाहोजोबगोन आरोखि। आरो बेल' नङा, जोङो जोंनि गार्जेन थर'निफ्राय बिमा माहारि बिफाफोरखौबो बाहागो लानो थाखाय खावलायनाय जादों। दा सोर बेसेबां बाहागो लानो हायो, सोरहा बेसेबां साहस दं बेखौ नायलांनोसै मा जायो खोथाया आरो बिदिनो। दा बर्थमान नै दासो खुलिजेनदों। दा जों खेला गेलेनो थाखाय आखायाव लाबाय, बेखिनियानोसै आरोखि। बेखौनो बुंगोन, माने जोंनि रंजालि फोरबो फालिनायजों जोंनि बर' रायजोफ्रा थिग बेफोरबायदिनो रंजा खुसि थायो। आरो लोगोसे बयबो जाहाथे जों बायदिनो बेफोरबायदि फोरबोखौ फालियो, जाहाथे हारिया डेभेलप जालाङो। माने बोसोराव बोसोरसे खामानि मावनानै मेंनाय देहाखौ जोङो माने सुग्लाय होनाय एसे रंजानायजों आरो माबा मोनसे बोराबलायनायफोरखौ जोङो गावजों गाव माने फ्रि भाबै मोखां नायलायनानै रंजालायनो हाफिनो। बिनि थाखाय आं बयखौबो माने बे फोरबोखौ फालिनो थाखाय खावलायनाय जायो। Nanti zona gula. Oi, siap tak kalau? Wah, ini kalau sudah bawa tinggi orang mengumpul. Ada juga. Ah, jamba. Woi, kamu beri gakak lah. Kalau kamu gakak ni macam. Iya, ada pit bagus ya. Gade.